दाउ सपारि एवनाय लोगोफोर नै लाइजों ना ओंख्रि संनाया मोनबाय नै आं एरला दा नाया गेब्लेगोन ना एरथ'ला आङो बेयाव दङ खुसिया आलु एवनाय आरो लोगोफोर मोनबाय बेबो मुला खाजि बानायदों लोगोफोर नै बेयाव देना लाखाबाय दुन्दिया बानलु जाब्रां देनानै लाबाय दा लगायनानै जानोसै लकेल दाउ लोगोफोर नै लकेल दाउ एवदों आलुजों मोनसिगोनानो वाव दाउआ फिसासोमोन नालाय ओंखायनो बेदराबो फिसा जाबाय